not luwih kuring guys. Because our pet is kuring the rat. So that's why not luwih kuring and follow for him. जोंना इंलिश मास्टारबो फैदों गोदान दिनै लोगोफोर औ बांसिन संनोसै नै आइयाथ' बाहायदों संख्रि दिनै नै आइयानो संख्रि होबायानो ओमफ्राय नै एसे दोनबाय गोथां बे गाबोन जानोसै आरो बेफोरसो ओंख्रि मोजां जादों रोंदोंथ' बरिया माशरुम थाव होनोसै